ধন্যবাদ ইউপিপিএল সরকারে যে আমাৰ এই যে দলংখন কৰি দিছে ৰাস্তাঘাট কৰি দিছে এইটোৰ কাৰণে আমি বহুত বহুত ধন্যবাদ দিছো কিটোৰে আমি গাঁৱত ধান ঘুৰাব পাৰিম কিবা কিবি গুৰা কৰিব পাৰিম खुलुमबाय जोंनि बर' हारिनि आदै मादै आदाबाजै फंबाय बिनानाव लोगोसे बर' हारिनि आंगोलिफोर दाख्लैबावै जि आङो बिटिआर जौगाथायनि पार्ट लाबोदोंमोन आरो आं बेबायदिनो गोबां ब्लगावहाय थांनानै बे पार्टखौ लाबोगोन रायजो राजाफ्रा गोबां बेले बेजे बुजिदों बै बेले बेजे बुजिनाय कनफ्यूजनखौ क्लियर स्टेट होनाया मिडियानि दायित्व दा एज ए इनफ्लुएन्सार हिसाबै आं माखासे बिटिआर जौगाथाय पार्ट लाबोदों बै बे बिटिआर जौगाथाय पार्टआव नोंथांमोनखौ जोबजासिम जइन जागोन आं मिजिंथियो गोबां जायगायाव डेभेलपमेन्ट जादों नाथाय माखासे सुबुंफ्रा जानायखौ जायि बायदि बाथ्रा बुंदों स' बै बे कनफ्यूजनखौ रायजो राजाफोरनियाव थांनानै माखासे ब्लाइन्डलि वर्ड्स बाहायनायखौ आरो रायजो राजाफ्राबो माखासे ब्लाइन्डलि फोथायनायखौ क्लियर आउट खालामनो थाखाय आङो बे मोनसे मिशनाव ओंखारदों जाहाथे सैथोआ ओंखारसारनांगौ जुदि इउपिपिएल दोलोआ मा होनदों जौगाथायखौ जुदि खामानि मावदोंब्ला अब्ला निश्चय बेखौ रायजो राजाफ्रा नुनांगौ आरो जुदि बेखौ मावाखैब्ला अब्ला नोंथांमोना बेखौ नुनो मोनगोन दाख्लै बेवहाय गोबां देबरगावआवहाय गोबां गिदिर खामानि मावनाय जोङो एक्सप्लर खालामबाय रायजो राजाफोर एमसिएलए जानानै महरै दङ हाग्रामा महिलारि बिथां नाथाय गावनि जायगायावनो गोबांखिनि डेभेलपमेन्ट बिथाङा खालामनो हायाखैमोन जायनि जाहोनाव दानि इउपिपिएल दोलो सरकारा खालामनो गोनां जादों जेरै सुइस गेटखौनो हमना लादो 7 crore दा दिनै बेफोरबायदिया बानायनाय थानायमोनब्ला अब्लाथ' बिदि गोदान बानायनो गोनांथ' जानाय नङामोन स' बेफोरबायदि गोबां माखासे मावनो लानाय बा मावनाय खामानिफोरखौ जों देखायगोन नोंथांमोननि सिगाङावहाय नोंथांमोना जइन जाबानो जाबाय भिडिअखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना शेयार खालामनो हागोन लाइक खालामनो हागोन एन्ड अबियसलि शेयार खालामाबा गुबुनफ्रा बोरै मिथिगोन स' थेंक इउ सो माच भिडिअखौ नोंथांमोनहा जोबजासे फल' खालामबानो जाबाय आं दङ दिनै दतमायावहाय गोबां जायगा गिदिंगोन लेट्स गो सफैनानै माखासे जायगाफोरखौ नुदों मोनफैनानै बे मुङा जाबाय जोंहा ब्लकआ दतमा गोलैना ओमफ्राय गामिनि मुङा मा बियो जाम्फाइगुरि आथियाबारि जाम्फाइगुरि मोननै होयो ब्रेकेटआव आं बुंदों दहायनो जे आं दतमायाव फैगोन होननानै दा दिनै आङो नैबे आदैखौ लोगो मोनदों आरो आदैनि मुङा मा आं बेखौ मिथिया फार्स्टआव आं आदैनि मुंखौ मिथिना लाग्रोदे आदैनि मुङा मा आंनि मुङा जाहैबाय प्रदीप मुसाहारि अके बे गामिया जाम्फाइगुरि ओमफ्राय ओरै साइडआ माबा आथियाबारि गोलैयो आरो जाम्फाइगुरि बेसेबां खस्थ'मोन बे दालांनि समाव आयै गारिबो हाबजाया इथा न' मोननाय मानाय बिराद खस्थ' रोगानाङोमोन न' सरकारनि न' मोननायखौ इथायाव गारनोसै ओरै बिराद खस्थ' रोगानाङो मोनबायना सरकारनि न' मोनबाय अके ओमफ्राय बिनि गेजेराव दायो बेखौ दालांखौ कमप्लिट खालामखांनायनि उनाव माबायदि मोनदों बिराद गोजोननाय मोनदों बयबो रायजो राजाफ्रा बिराद सुबिदा जाबाय बिराद सुबिदा ना ओमफ्राय बर्थमान बे स्कुलाबो जोंहा ओरैहाय नालाय एलपि स्कुला गथ'फोरना थांलाय फैलाय बिराद खस्थ' मोनो माबाफ्रा उन्दै फरायसाफ्रा ओमफ्राय दा बिराद गोजोननाय मोनबाय दालां जानानै गोजोननाय मोनबाय आरो बे अन्थाइ सेनग्रेबलबोथ' गैबावामोन गैया दासो जादों थेर बेथेर जाजोबखाबायमोन ओरैनो बेसेबां गोबाव जाखो ओरैनो बेयाव संसार जानाय जोंथ' दा बिराद गोबाव जाबाय सावख्राल द'ज्रावनि सिगां रावबो बानायाखै ओमफ्राय गैखाया सुरित नुदों आरो रायजोफ्रासो फरेस्टफोरनाव दंफां बिनानै दंफां दालां बानायदोंमोन आरो सिगां ओमफ्राय दा बेनि उनाव बे मालाय बेसेबां जोरनो गारि मटर बेजोंनो थांलाय फैलाय ओमफ्राय बायला जोब्बाय ओमफ्राय दा बे हानानै बिराद गोजोननाय मोनबाय बाथ' बिराद मोजां जाबाय सुबिदा गारिबो थांनाय फैनाय सोरबा आरो माने बेमार आजार लांनोबो बिराद खस्थ' मोनदां खस्थ' बैनिफ्राय बामना लाबोना नैबेसिम लाबोलायनो गोनां जानाय स' बे रामफलबिलाव गोग्लैयो ओमफ्राय नै बेखौ नायना लाबानो जाबाय ब्लकआ दतमा ओमफ्राय बिनि गेजेराव 17,93,560 नि बे मा होनदों आरसिसि दालांखौ बानायनानै होदों आरो सेन्ट ग्रेभेलनि माखासे हाब्रु जानाय थासारिखौ एसे माबा खालामनो प्रटेक्ट होनो थाखाय हाखौहाय बेवहाय अन्थाइ गारनानै होबाय आदै गोजोननाय मोनबाय थेंक इउ स' माच आं नोंखौ खुलुमनानै सोंनायनि खारना बेनोमोन गाज्रिमोन आं मोनसे जायगायाव दंफैयो आं खेबसे बे जायगाजों फैनाय समावहाय बे लामाया मोजां नङामोन खिन्थु
जेब्ला आं दा फैबाय आरो ना गोबाव जाबाय आङो बिथिं फैनाया 2.5 बोसोरसो जाबाय दां खिन्थु बेबायदि सीसी ब्लक लामा गैयामोन आरो ना दादा नमस्कार अच्छा আপনার কি নাম আছে ক্ষুদিরাম হ্যাঁ ক্ষুদিরাম না অলপ ভিডিও লগাই দিওঁ মানে অলপ কিবা সার্ভে কৰি আছে মানে অলপ ডেভেলপমেন্ট আচ্ছা এনেকুৱাই ধৰিম নেকি ন হ'ব ধৰিলেও হ'ব দে এইবিলাক আহকচোন তেনেহ'লে আপুনি গাঁৱটো কি নাম এইটো এইটো প্ৰেমনগৰ না হয় আচ্ছা সেইটো মই বহুত বছৰ হৈছিলে আহিছিলে সেইটো ৰাস্তাটো এনেকুৱা নাছিলে এতিয়া আহিকিনি এতিয়াতো চিচি ব্লক হ'ল এতিয়া মানে কেই বছৰ হৈছে এইটো এইটো আপোনাৰ এনে 3 বছৰ মান হ'ল 3 বছৰ 3-2.5 বছৰ মান না 2.5 বছৰ মান মই মানে 2.5 বছৰ হৈ গৈছে মই যেতিয়া এই সময়ত নাছিলে এনেকেই হ'ব সেই যেতিয়া এনেকুৱা চিচি ব্লক নাছিলে আপোনাৰ কেনেকুৱা মানে আহা যোৱাটো কেনেকুৱা আছিলে বহুত বেয়া না ভাল আছিলে কষ্ট আছিলে ৰাস্তা বেয়া গাড়ী ঘোঁৰা এইবিলাক নাযায় যিকোনো বেমাৰ চেমাৰ হ'লে এম্বুলেন্স মাতিলেও এম্বুলেন্স আহিব নোখোজে এনেকুৱা তো আপোনাৰ সেই গাঁৱত কিমান বছৰ হৈ গৈছে সংসাৰ 30-32 বছৰ হ'ল নেকি 30-32 বেছি হ'ব 90 হ'লে কিমান হ'ব 90 হ'লেতো এতিয়া আপোনাৰ হৈছে 24 10 আৰু এইফালে 34 বাহ 34 ইয়াৰ্ছ আপোনাৰ ইয়াৰ সংসাৰ খাই আছে মানে হয় আচ্ছা ঘৰত কেইজন আছে আপোনাৰ আমাৰ ঘৰত এতিয়া 9জন ফেমিলি আছে আচ্ছা ৰেশন কাৰ্ড বগেৰাটো পাইছে না পাইছে না আচ্ছা আচ্ছা এটা হে লাষ্ট আৰু আপোনাৰ পৰা জানিব বিচাৰো আচ্ছা মানে আগত এইটো চিচি ব্লক নাথাকা সময়ত কিবা এটা এনেকুৱা চিচি ব্লক বা ব্লেক টপিং ৰাস্তা এনেকুৱা আছিল জানো নাছিলে না কাঁচাই আছিলে না আচ্ছা তেনেহ'লে আপোনাৰ এইটো এতিয়া ভিতৰৰ ৰাস্তাটো পাইকিনি ভাল লাগিছে আৰু মই মানে চাইছো ইমান ভিতৰত মানে আহিছো মই মানে এইটোতো বেছি দূৰ নহয় না ফৰেষ্টটো হয় না ইয়াতো ইমান দূৰ নহয় কিন্তু মই আহিকিনি চালো অলপ গ'লেই ফৰেষ্ট ৰাইড পাব হয় এইটো দেখিছো মানে ইমান ওচৰৰ ফৰেষ্ট লোকে ৰাস্তা চিচি ব্লক বনাইছে আগতো নাছিলে তেনেহ'লে মই খাকবা এটা সুধিলো নাকি এইটো ভাবি কিনি মই আপোনাৰ দোকানটো দেখিলো আৰু বেয়া নাপাবি জাষ্ট মই কথাই সুধিছো অ'কে থেংক ইউ সো মাচ Thank you. So बेवहाय मोनसे मिटिं जादों जोंहा गारिया बेयाव दङ लामाया होथेलायनाय जादों स बेयाव मा सावरायदों बेनि सोमोन्दै जों एसे मिथिना लानि बेवहाय आङो माखासे दैदेनगिरिफोरखौ नुदों आब' खुलुमबाय मोजां ना मोजां अके बे मा गामि ओरैनो बेयो आक्सिगुरि गामि होनो बेखौ बे दतमा समस्तिनि आन्दाराव ओमफ्राय रामफलबिल प्राइमारि गोलैयो बियो लामाथ' होथेलायबाय जों ओरै फैदोंमोन ओमफ्राय मा मिटिं जादों होननानै बेखौ सोंनो सानबाय आङो बाव जोङो UPPL सरकारनि जोङो बेनिफिसियारि मिटिं लादों जोंहा रायजो राजाफ्रा गोबां मोननाय दं दा बिसोरजों जोङो सावरायलायनाय सोंनाय फिननाय लालायलायदों आरोखि सोर मा मोनदों मोनाखै बेखौ जों सोंलाय फिननाय ओरैनो बिसोरो नोंनि मिथिनायाव मा मोनदों हादों एसे दासिम जोंनि मिथिनायावथ' दासिम बिसोरो दाख्लैनि माइनाव सोरां बिथांखि होनायखौ सेल्फ हेल्प ग्रुपनिखौ बिसोर मोननो हाबाय फार्स्ट किस्तिखौ आरो लोगोसे 25,000खौ आरो लोगोसे गोबां बिसोरो न' मोनजोब्बाय अरुणोदय मोनबाय रेशन कार्ड जायफोरना जायाखैमोन दायो बेवहाय मोनसे मिटिं जादोंमोन बे मिटिं जानायावहाय आङो नैबे मादैजों आङो रायलायनोसै दायो आब'आ आंनो माखासे बाथ्रा खोन्थादों बिसोरनि सरकार दैदेननाया सोरनोबा सेल्फ हेल्प ग्रुपनि दारै माबा मोनसे होदों थ' बेसेबां गोबाव जाखो मादै नों बेयाव संसार जानाया जों बाहाय गोबाव जाथारबाय जेनेबा जों 30 बोसोरनि एबाबाव जाहैबाय आरो 30 years ना गोजौहाय 40 बोसोरसोबो जानो हागौ नङा होमबा जाहैबाय सिगांफोरना जाहैबाय आं फैनाया ओमफ्राय एसे उनाव फैनाय जादों हाबा जाफैनानै आंनि मुङा मुस्रि प्रकाश नार्जारी आंनि मुङा शिबानि मुसाहारि आं आखिगुरि गामिनि ओमफ्राय दा मा होनदों सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय माबा मोनसे मोनदों होनदों नैबे आब'आ बेसेबां सैथो दा जोङो नै दाख्लैनि राननायाव फार्स्ट किस्तिखौ मोननाय जाहैबाय मोनमारदों होनबा ना बेसेबां 25,000 अके आं ओरै थांसैलाय खुलुमबाय मादै मोजां खबरा मोजाङानो दानि सरकारनिफ्राय मा मोननो हाखो नोंलाय रेशन कार्ड मोनबाय अरुणोदय मोनबाय बेजों एसे हां मोननाय बायदि मोनबाय आहा लामाफोर जागोन जायाखै लामाफ्राबो मोजाङानो जाबाय आरो आंनि गथ' गथाय फोरोंनायनि सायाव जोंनि UPPL निफ्राय बिराद राहा मोननाय बायदि मोनबाय आरो दा नंमारगौ ना फरायदोंसो दा
थगायाखै खायसे थगायो ना ओके थगायाखैना आच्छा ओरैनो जास्ट आङो रायलायनो लुबैनानै ओरैनो जास्ट एदावदों आरो माने अबा मोनमारदोंसो ना बेवहाय मिटिं जानायावहाय सानै मादैमोननिफ्राय आङो माखासे बाथ्रा मिथिबाय बाखियाथ' खायसे सुबुंफ्रा केमेरायावहाय ओंखारनो एसे उसुबिदा मोनो आरो बुंनोबो हाया जायो स' बिनि थाखायनो माखासे सुबुंनिफ्राय लादिया जि लाबाय सानै सुबुंनिफ्रायनो माखासे बाथ्राखौ मिथिनो मोनबाय बिथांमोनहा दानि दैदेननाय सरकार दारैहाय माखासे जौगाथाय मोननो हादों होनदों सासेयाथ' इभेन फरायनायनि गावनि गथ' गथायनिफ्राय लानानै लामाखौ लानानै न' सिन्थाय लानानै सेल्फ हेल्प ग्रुप सिन्थाय लानानै माखासे गोबां मानदों सरकारनि आसनि मोननो हादों बे बाथ्राखौ बुंदों मोजां खामानि आरो मोजां खौरां बेफोरो स' बयबो बेबायदिनो मोनदों आसा खालामो दा जों थांगोन गुबुन मोनसे जायगायावहाय मा जायगा बियो ओमफ्राय आखिगुरिनि ओमफ्राय बियो फांसे बाजारखौनो होनदो स' बियो आन्डार कनस्ट्राक्सन ना औ आन्डार कनस्ट्राक्सन जेजेएम प्रजेक्टनि दिनै नैबे आखिगुरि गामिनि मोनसे जेजेएम प्रजेक्ट बियो बे ओनसोलावहाय नैबे बोथोराव एप्रिल मे माससिमाव बे जायगायाव गासैबो लोंनाय दैया माने जोबोद खस्थ' जायो रानजोबलाङो माने बे जायगानि दैनि लेयारा ओरैबायदि गोथौआव थाङो बाहाय माने मोनसेबो टिउब अइलनि बा माबा थारापाम्पनि बे माबानिफ्राय दै मोननो हानायनि माबाया फैया केपासिटि बा सुबिदाया फैया बेनिखायनो दिनै बिटिआर सरकारनि अननायाव जोंनि नाजानायाव बे जायगायाव जेजेएमनि प्रजेक्टनि बे आखिगुरियाव लाबोनो हाबाय आरो बेल' नङा बे आखिगुरिनि अनगायैबो रामफलबिल बिसि जोंनि रामफलबिल बिसिनि आन्दाराव गासै 13टा 13 न'स बेबादि जेजेएमनि प्रजेक्ट दङ 13टा अके दा बुंनो थाङोबा मोनफ्रोमबो गामि मोनसेबो बाद थानाय नङा जे जेजेएमजों कभार जायो जोंनि बे रामफलबिल बिसिडिसियाव दा नैबे मोनसे आन्डार कनस्ट्राक्सन दा आरो नोंथांमोना नायनो गोसो दंबा आरो नोंथांमोना नायनो गोसो दंबा आं गुबुन प्रजेक्टफोरखौबो देखायबावनो हायो एसे उनावहाय बे ओनसोलावहाय देग्लायनिफ्राय लोंनाय दैनि समस्याया बा गासैबो माने समाधान जासिगोन होननानै जों बुंनो हायो आरो रानस्राव जायगा जायनाय जोबोरैनो रानस्राव नोंथांमोना नायनो हागोन गासैबो बिफां लाइफां गय बिफां गासैबो दा बे बोथोराव रानस्रावजोबो सिनायदों दा बावहाय लोंनाय दैजों लोगोसे माने बे आबादावबो एसे एनै बेबहार खालामनो हानाय बे अबस्थाखौ जों नुयो पाब्लिकफ्रा बेखौ मोनना माबायदि रिएक्सन होदों नोंथांनि सिगाङाव पाब्लिकफोरा जोबोरैनो खुसि बा जोबोरैनो गोजोननाय दङ खारन गोबां बोसोर दिनै बिपिएफ सरकार 17 बोसोर सासन खालामनायावबो बे लोंनाय दैनि समस्याखौ गोबां बार जोङो रायलायदोंमोन सरकारजों बुंदोंमोन रायजो राजाफ्रा माने डिमान्ड खालामदोंमोन नाथाय दिनैसिम बे लोंनाय दैनि माबाया खुनु माने आखायाव लानाय जायाखैमोन नाथाय नोंथांमोनहा इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगोनो बे मोनसे बिसिडिसियावनो 13टा मोनबाय माबायदि मोनदों गोसोखौ जोबोरैनो गोजोनथाव बाथ्रा बेनिखायनो जोङो दिनै इउपिपिएल सरकार बा प्रमद बर' बिथांखौ जोङो जोबोद साबायखर होयो बे ओनसोलनि जानानै अके स' नोंथांनाव आं मोनसे रिकुवेस्ट खालामबावनो हायो माने सानो आरोना आंथ' माने जास्ट भिजिटिं हिसाबै नोंनि एरियायावहाय गिदिंफैदों आङो जास्ट मोनसेल' काइन्डलि रायजोनि जानानै रिकुवेस्ट खालामगोन जे नैबे जेजेएमनि मोनसे बा नैबे वाटार साप्लाइनि अनगायै आरो माखासे जायगा नोंथाङा देखायनो हाबावगोन नामा गोबां जोंनाव बेबायदिनो जौगाथायनि खामानि जोंनि जायगायाव सफैबाय दिनै इउपिपिएल सरकारनि आमोलाव खुंथायाव बुंनो थाङोबा जोंनि ओनसोलाव बा जोंनि रामफलबिल बिसिडिसियाव गासैबो न'खरावनो पिएमएवाइनि न'खौ मोनजोबनो हाबाय न'खौ मोनजोबनो हाबाय न'खरफ्रोमबो बुंनो थाङोबा न'खरफ्रोमबो जोंनि बिसिडिसियाव आरो गोबां लामा दालाङा जोंनिया बेयाव जाबाय मोनसे समावहाय बे ओनसोलाव माने मोनसे गामिनिफ्राय मोनसे गामिसिम थांनो हानाय बा थाबायनो हानाय बे लामानि अबस्थायानो गैयामोन सुबिदा गैयामोन दिनै गोबां लामाया सेन्ट ग्रेभेल रिपेयारिं जानानै मोजाङै जाबाय आरो गोबाङानो सिसि ब्लक ब्लेक टपिं दालां बायदिसिनाफ्रा खालबाहारफ्रा दिनै जानानै फैबाय बे जायगायाव नैबे गुडविल प्रजेक्टआव बानायजानाय मोनसे लामा ब्लेक टपिंनि लामा बेयो नेसनेल हाइवेनिफ्राय बाम्बा फरेस्ट रडसिम थांनाय गासै 6 किल'मिटार गोलाव बेयो गुडविल प्रजेक्टआव जानाय हाइवे नेसनेल हाइवेनिफ्राय
दाख्लै बावैहाय जों मोनसे जायगायाव गिदिंहैदोंमोन देबरगाव ब्लकआव बेबायदिनो गोदेरनि लामा गोबां मोजां मोजां बानायनाय नुनो मोनदों दा बेयाव फैनानैबो बेखौ नुफैबावबाय एखेबारे होमबाथ' माने गोबां रायजो राजाफ्राथ' बेफोरबायदि लामा मोननानै गोजोननाय मोननाय जानांगौ माथो गोदानथारबो हाइवे बायदि एकदम फुरा नै वाइटबो कालार होलायलायनाय सिगाङाव बे लामाया एकदम थाबायजानो हानायनि अबस्थायावनो गैयामोन गारि मटर खारनायनिथ' खोथायानो फैया दा नैबे लामाखौ बानायनो हानानै जोबोरैनो मोजां मोनबाय बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोबोरैनो गोजोननाय फोरमायदों स' मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बे लामाया गोबां मोजां बानायजादों गुदिलनि दारैहाय बेसेबांबा गोलाव किल'मिटार होनना बुंदों दायो जों गुबुन मोनसे जायगायाव थांसै नैबे माने आदाया जोंखौ गुबुन मोनसे जायगायाव लाना थांबावनो नागिरबावदों ये गाव तो की गाव बोली कैसे स' फिन खेबसेबो खुलुमबाय आं गिदिंगासिनो दं दायो नङा होमबा दतमायावहाय बेयावहाय नै समस्थियाव गोलैनाय उत्तर रामफलबिल राय बस्तियाव आं दंफैयो दा बेवहाय माखासे आइजोफोर दङ बिथांमोनजों आं माखासे बाथ्रा सावरायगोन नैबे मेसिनखौ नुदोंना दानि सरकार जा इउपिपिएल गभर्नमेन्टआ एबा मानव गेदेर प्रमद बर' सार दैदेननाय सरकारा बे मेसिनखौ आइजो माहारिनो होदों एसे केमेराखौ लाबो खाथियावहाय जाहाथे मोजाङै क्लियारै रायजो राजाफ्रा नुनो मोनो हयতো পাইকিনি কেনেকুৱা লাগিছে আপুনি ভাল লাগিছে এইটোৰে আমি গাঁৱত ধান ৰুব পাৰিম কিবা কিবি গুড়া কৰিব পাৰিম এইটো কাৰণে ভাল লাগিছে কোনে দিছে সেইটো মেচিনটো এইটো কিবা প্ৰমোদ বৰা ছাৰে সিহঁতৰ পৰা পাইছো ইণ্টাৰ গভৰ্নমেণ্টে দিছে আপোনাৰ কি নাম আছে নে জয়মতী বেলা ৰায় আৰু আপোনাৰ মোৰ নাম সুমিত্ৰা ৰায় আচ্ছা ঠিক আছে এতিয়া মই আপোনাৰ পৰা এটা কোৱেশ্চন সুধিব বিচাৰিছে এই পিছফালে ঘৰ থাকাটো কিমান বছৰ হৈ গৈছে বনোৱাটো 1 বছৰ হ'ল 1 বছৰ কোনে দিছে প্ৰমোদ বৰা ছাৰে দিছে আৰু তাৰপিছত আপুনি প্ৰমোদ বৰা ছাৰৰ পৰা কি পাইছে এনে ঘৰ পালো আৰু এই যে হেৰি মেচিন পাইছে আৰু ৰেচন কাৰ্ডটো আগতে পোৱা হৈছিল আৰু তাৰপিছত ৰাস্তা দলং এনেকুৱা আমাৰ নৰামপুৰ ৰাস্তাখিনি হ'ল আচ্ছা আগত হোৱা নাছিলে আৰু কি এতিয়া হৈ গৈছে কিস্তি 75000 ৰ পৰা 25000 এনেকুৱা কিস্তি আছে এইটো পাইছে না পোৱা নাই এইটো পাইছো পাইছে ঘৰো পাইছে মেচিনো পাইছে সেলফ হেল্প গ্ৰুপৰ কিস্তিও পাইছে আৰু কোনোবা এজন আছিল আপুনি আছিল না কি নাম আছে আপোনাৰ কমিটি বলৰাই আপোনাৰ সেলফ হেল্প গ্ৰুপৰ পৰা কিবা পাইছে বুলি কৈছিলে কিমান পাইছে 25000 টকা পাইছো 25000 পাইছে চেক না চেক পাইছো আৰু ঘৰ পাইছে না পোৱা নাই ঘৰ পাইছো বাহ সো দাयो आङो उत्तर रामफलबिल रय बस्तियाव दंफैयो दा बिसोर बेयाव थानाय सुबुंफोरा फ्रायानो न' मोनदों सोरबा रेशन कार्ड मोनदों आरो दा माने मा होनदों सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय चेक मोनदों रां मोनदों मेचिन मोनदों लामाफोर रास्ताथ' আগৰ যোনটো ৰাস্তা আহিছে এতিয়া ইয়াৰ দলঙো বনোৱা নতুন আহিছে কিন্তু কেইবছৰ হৈছে বনোৱাটো 1 বছৰ মান 1 বছৰ নাইদে स' बिथांमोनानो डाइरेक्ट नोंथांमोननि सिगाङाव फोरमान होबाय जे आं जाय लामाजों फैदों बे गामियाव फैदों आरो आं माने उत्तर रामफलबिल रय बस्ति होनना बुंनायाव लामाया ओरैबायदि मोजां माने बिथोराव आरो बिनि गेजेराव दालांबो बानायदों स' केनेকুৱা পাইছে যে এনেকুৱা ডেভেলপমেন্ট আপোনালোকে পাই আছে ঘৰো পাইছে মেচিনো পাইছে ৰাস্তাখিনিও ইমান ভাল খুব ধুনীয়া বনাই দিছে কি ক'ব প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ ওপৰত প্ৰমোদে ওপৰত ভাল পাইছে ধন্যবাদ যাচিছো আৰু আপুনি কি ক'ব ময়ো ভালে পাইছে এনে মিছা পাইছে নেকি নহয় তেনে আপুনি ভালে লাগিছে ঠিক আছে তেনেহ'লে ন মই ইয়াত আহিখিনি খুব ভাল পাইছো মানুহবিলাক যিমানখিনি আছে ইয়াত খুব সুন্দৰ মানে কিবা এটা পোৱাই আছে এয়া মেচিন পাইছে চেক পাইছে সেলফ হেল্প গ্ৰুপৰ ৰাস্তাখিনি পাইছে চ' ধন্যবাদ দিছো আপোনালোকে ইয়াৰ একতা হৈ কিনে মোক মানে এটা ভিডিঅ' বনাবলৈ কাৰণে কণ্টেণ্ট দিয়া কাৰণে আপোনাৰ পৰা বিদায় ল'ব বিচাৰিছো এতিয়া থেংক ইউ ছ' মাছ এনেকুৱাই আপোনালোকৰ ওপৰত প্ৰমোদ বড়ো ছাৰ বা ইউপিপিএল গভৰ্নমেণ্টে চাই থাকিব এইটো আশা ৰাখিছো ভাল আছে নে আপোনাৰ কি নাম আছে মোৰ নাম জগদীশ চন্দ্ৰ ৰায় ওকে এই গাঁৱৰ নামটো কি আছে এইটো উত্তৰ ৰামফলবিল আচ্ছা মই চাব মানে ঘূৰিছিলো এই ৰাস্তাবিলাক এনেকুৱা একদম চিলচিলা হৈ আছে দালাঙৰ চিলচিলা হৈ আছে এই ঘটনাটো কি ঘটনাটো তাৰমানে আমি বহু বছৰ আগৰ পৰাই তাৰমানে এই ৰাস্তাটো আমাৰ একেবাৰে বেকৰ ৰাস্তাটো একেবাৰে অচল হৈ আছিল দলং নাছিল ৰাস্তা ঘাট ইমান ভাল নাছিল কিন্তু যোৱা বছৰে মানে এই ইউপিপিএল চৰকাৰ অহাৰ পিছত এতিয়া আমাৰ এই ৰাস্তাটো চিচি ব্লক হ'ল দলংটো ক্লিয়াৰ হ'ল
এইটো আৰু কি বহুত বহুত ধন্যবাদ ইউপিপিএল চৰকাৰে যে আমাৰ এই যে দলংখন কৰি দিছে ৰাস্তা ঘাট কৰি দিছে এইটোৰ কাৰণে আমি বহুত বহুত ধন্যবাদ দিছো ইউপিপিএল চৰকাৰক মানে মই এইফালে আহিছিলে মানে এই ৰাস্তাখন আৰু দলংখন ইমান চিলচিলা দেখি আছে মানে নতুন নাকি সেইটো না পুৰণা আছে সেইটো মানে ভাবি কিনি মানে এটা মানে খুৰাক মই সুধিছো তাৰ কাৰণে মানে মানে কিবা এটা মানে উত্তৰ পাব নাকি এইটো বিচাৰি কিনি মানে এই দলংটো হয় কাৰণে ভালে হৈছে আৰু বহুত দিনৰ পৰা বনা আছিল নতুন না নতুন বছৰ হৈছে কমপ্লিট ৰাস্তাও নতুন এই দলং ৰাস্তা একেলগে যোৱাবাৰ আছিল আগতো অহা যোৱাত বিৰাট অসুবিধা আছিল আমাৰ গাড়ী ঘোঁৰাই নচলাইছিল বজাৰত ধান লোৱাৰ কাৰণে অসুবিধা এই মিল এটা আছে এই মিলত আমাৰ মানে ধান ল'ব যে মানুহবিলাক এইটোও অসুবিধা আছে তেনেহ'লে ল'ৰা ছোৱালী স্কুলত যাব কাৰণে এতিয়াও বিৰাট সুবিধা হৈছে ঠেলাৰে লৈ আহি ইয়াৰ পৰা মানে সেই গাড়ী দি লৈ মাই গড ঠেলা দি আনি ইমান বছৰ হৈ কিনি এনেকুৱা ৰাস্তাটো দলংটো বনাই দিয়া নাই কি কৰিব আগৰ চৰকাৰ বিলাকে তেনেকুৱা আমাক চোৱাই নাছিল এতিয়া সেই চৰকাৰটো মানে বনাই দিছে চাইছে না এতিয়া চৰকাৰ সলনি হোৱাৰ পিছত আমি অলপ ভাল পাইছো আমাৰ অলপ ৰাস্তা ঘাটৰ উন্নতি হৈছে বেয়া নাপাবি মই আপোনাক ৰখাটো মানে জাষ্ট মই এই ইনফৰমেশ্যনটো পাব কাৰণে মানে মোৰ এটা ইউটিউব চেনেল আছে য'ত ভাল বস্তু সেইটোতো ভাল ক'বই লাগিব এইটোতো আৰু বেয়া ক'ব নোৱাৰো না আমি য'ত ভাল হৈছে এইটো ভালটো ভালই হোৱাটো ডেভেলপমেণ্ট হয় আপোনাৰ কি নাম আছে অ'কে মই মানে বেয়া নাপাবি মই জাষ্ট এফালে আহিছিলো তাৰপিছত চাইছো সেই সময়ত খুৰা আহি গ'ল তাৰ কাৰণে মই খুৰাক সুধো নাকি মানে আৰু এতিয়াতো আঞ্জনা জেগা মানে মানে আননন প্লেচ কাক কথা পাতিম যাক দেখিব তাৰ লগতে কথা পাতিম না ঠিক আছে থেংক ইউ সো মাচ থেংক ইউ